नुबाय नै लोगोफोर आंना रिल्स मोसानाया सर्ट्स मोसानाया माबायदि राव गैया फाव गैया फावथिनासो बेसे खस्थ' बेबायदि मोसायो आं केमेरा खेबग्राबोथ' गैखाया नालाय हारसिंनो दंफाङाव खेबलाबायबाय मबाइलखौ होबाय मोसानाया दसे गान एडजास्ट बानायनानै इडिट खालामना हगारबाय मोजां नुयोना गाज्रि नुयो लोगोफ्रा नायदो कमेन्टआव लिरना हरदो माबायदि एडजास्ट बानायनानै मेथाइ हगारो आं रिल हगारो सर्ट्स हगारो राव गैया फावथिना नुबाय माबायदि बबा बबिनि मोसानाय खालि फावथिनाल' एखमबा माथो मेथाइजों नागिरबायना बेसेबा गोबाव लानोसै आरो अबे मेथाइआ मिलायो बेखौ नागिरसो इडिटिं बानायनानै हगारनोसै आरो ओमफ्राय बेखौनो सर्ट्सआवबो हगारनोसै बेखौनो फेसबुकनि रिल्सआवबो हगारनोसै बेबायदि खालामो आङो नुबाय लोगोफोर।